आं बेखौ बुंगोन दिनै माने आंबो सासे गामिनिनो थागिबि सुबुं माने पाब्लिक हिसाबै आरो जोंनि लावख्रिगुरियाव 50 घर फेमिलि दंमोन मेन डिटेल्स हिसाबै आरो बुंनो थाङोब्ला जोंनि लावख्रिगुरिया दिनैसिम 6 बोसोर दैबानाजों लोमजायै रिलिफ थाबोनो गोनां जादों। थांनाय बोसोरफोराव जोंहा आसामनि CM सारबो फैदों, बिनि सिगां फैदों। दा बे समाव जेरैबायदि बाथ्रा खोथा होलांदों बेफोरो जोंनाव जेबो माने साक्सेसफुल जानाय जायाखै, आनसाक्सेस। आरो देग्लायबो बे बुब्लिखौनो नायै जों मिथिंगाजों नारसिनजानो गोनां जाबावदों। दैबानाया जोंखौ निज्राया बे भुटाननिफ्राय फैनाय निज्रा दैया ओरैबायदि खुरखादों देग्लाय, सबसे माने 6 बोसोरनि गेजेराव देग्लाय डेन्जारसिन जादों। आरो बिनि गेजेराव जोंनाव 40% न'खरफोरा माने एखे दैजों खोबजानो गोनां जादों। दासिमबो नोंथांमोनहा जोंनि बे स्पटआव थांनानै नायोबा नुगोन। आं बेखौ नोंथांमोननिसिम मिथिहोयो। गैया, जों जेराव रिलिफ थाबाय थादोंमोन बेवहाय दैया लोमसावजोब्बाय। दा बे हिसाबै सावरायलायदों, जों गामियावनो सावरायलायदोंमोन। दा गामियाव जेसेबां दैदेनगिरिफोर दं ज' जालायनानै रायलायनानै सावरायलायनायनि गेजेरजों बाहायथ' उसुबिदा जाबायबा जोंहा मोनसे दखल खालामखानाय एसे हा दङ। ओरैनो ग्रेजिं लेन्ड, सरकारि लेन्ड, माने बाहाय फरेस्टनिनो हा। जोंथ' फरेस्टनिनो हायावनो दं दासिमबो। दा बे हिसाबै बेवहाय थाहैलायथ'दिनि होननानै जोङो अनेक गिदिर गोलाव मानसिफोरनाव सोंदों, EM सारनाव सोंहैदों आरो ओरै MLA साराबो फैदों। दा बेवहाय जोङो एसे फिसा मेसेज मोनदोंमोन जे जोंनो डाइरेक्ट रिटेनलि होआखैब्लाबो भारबेलि हिसाबै जोंनो बुंनाय हिसाबै जोङो बे खोथा बाथ्राफोरखौनो लानानै जोङो बेवहाय केम्प बहायफैदोंमोन। माखासे थांनाय रेन्जारफोर दंमोन, बिथांमोनहाबो एसे खोथा होदोंमोन। दा बेखौ जों खोथा होसेयावबो जोंनि दुरभाग्यजों जोंहा खाफालानो गैया, खाफाल मोनदा होननानै साननानै लानांगोन। दा बेवहाय जोङो गोदोनिफ्रायनो बाहाय जोङो 40 बोसोर जाबाय बे हाखौ जों दखल खालामनानै दोनबाय थादों। आरो बे हाखौ गुबुन हारिनि मानसिफ्राबो गोबां बेखौ नोजोर लाबाय थादोंमोन। जोंनि हा होननानै दा बेखौ गुबुनफ्रा बाहाय बासाबोनो हायाखै, जायनि थाखाय जोङो बेवहायनो बेखौ मोनफिनगोन आसायै जों फैफिननाय जादोंमोन। दा खाफालानो गैयाबालाय माथो खालामबावनो, उफायथ' गैला। जायखिजाया सरकारा जोंखौ बिदि एभेकसन खालामफैफिनबाय। माने दैबाना लोमनानै थाफैनाय बे देराखौबो जुदि दानफायबायब्लालाय दैबानानि थाखाय रिलिफ थानाङा होननानै आं सानो गामि हिसाबै। जायखिजाया जोंनि दुखिया सुबुंफ्रा दा मा सिन्था खालामलायो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायबाय। दा दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय इभेकसन खालामनायनि सायाव आरोना। जों खोनानो मोनबोदों उन्दैनिफ्रायनो ट्राइबेल बेल एन्ड ब्लक होननाय, जेराव ट्राइबेल मानसिफोरनि हानि मोनथायनि बाथ्रा। थ' दिनै जों नुनो मोनबाय ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव ट्राइबेल मानसियानो माने गोबां इभेकसन खालामजाबोदों आसाम सरकारजों आरोना। बिनि गेजेराव जोंनि बर' हारियानो बांसिन इभेकसन खालामजाबोदों। मानोना जोंनि बर' मानसिफ्रानो बांसिन माने हाग्रामा ओनसोलखौ सिफायनानै माने थानो लाबोदों आरोना। थ' दिनैबो गोदान इभेकसन बर' न'खरफोरा सिफायजानाय, स्रांजानाय, थ' बेखौ जों नुबोगासिनो दं आरोना। मोनसे समाव आसाम सरकारजों न' बां सिफायजाबाय, सिलिंखार खालामनानै होजाबाय, बायदिसिना गोबां जों नुबोबाय। दिनैबो बर'आनो बर'खौ माने इभेकसन खालामबोनाय बेफोरबायदि जाथाया जाबोदों आरोना। जानो हागौ सरकारनियावहाय माबा मोनसे बायध'था दङ। जों खोनानो मोन्दों जे माखासे गुबुन हारिनि मानसिफोरा ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआव इलिगेलि इनक्रस जानानै दं, जाय इनक्रजारफोरनो नटिस होबाय इभेकसन खालामनायनि होनना बुंदों। इभेकसन खालामनायखौ जों दासिमबो नुनो मोनाखै आरोना। दिनै बै बिथांमोनखौ इभेकसन खालामनायखौ नुनायनि अनगायै दिनै बर' मानसिफोरखौसो इभेकसन खालामनायखौ जों नुबोबाय थादों आरोना। दा जेखियानो जाया मानो, दंफां लाइफां दाननाय, दंफां लाइफां फोजोबस्रांनाया जों गावनिनो खहा, बे बाथ्रायाबो नंगौ। दंफां लाइफांखौ, हाग्रामा ओनसोलखौ संरैखाथि होनाया सरकारनि बा नों आं बयनिबो बिबान, बेबो नंगौ। नाथाय थार बाथ्राया जाहैबाय जोंनि बर' हारिया हा गैयाबा थांनानै थानो हाया। जोंनि मानसिफोरा आबाद मावनानैसो जायै लोङै थांनानै थाबोदों आरोना। थ' दिनै बै जायफोरा हा गैजाया बै बिथांमोननो माने राहा लामा होनांसिगोन आरोना। जोंनि सरकारा बयबो लोगो नांनानै BPFआनो जा, UPPLआनो जा, गोबां नेता, गोबां अर्गेनाइजेसननि दैदेनगिरिफोरा
माने बयबो खौसे जानानै बेफोरनि पार्मानेन्ट सलुसनखौ जों नाजानांसिगोन आरोना। हाजार जोंनि गेजेराव बिजनेसार हाजार दखानि जों माने खालामनो नाजानांगोन आरोना। दिनै लननि स्किम दं, बायदिसिना राङारि अनसुंथाइ, बेफोरखौ माने जोंनि सरकारफोरा बयबो बेफोरखौ होनायनि बेब'स्था खालामलांनांगोन, बेफोरखौ फल' खालामलांनांगोन आरोना। बिदिनो माने इभेकसन खालामलाबाय थानाय, ओरैनो दंफां दाननायखौ हमनाय, गावथारनाय, इनकाउन्टार खालामनाय बायदिसिना बेफोरबायदि जाबाय थाबा जानाय नङा। दिनै जोङो नाय, गंसे नोगोराव थां नोङो, गंसे टाउनाव थां नोङो, जेरै नायो एरै गुबुन हारि गावनि बर' मानसि होननाय नुनो मोना। दिनै जों जि फिसा मोनसे एचिभमेन्ट मोनबाय BTC बा BTR, दिनै जों बे BTC बा BTRआव ओरैबायदि मोनसे चेन्जिं लाबोनो नांगौ, जि मोनसे टाउन गायसननांगौ, बे टाउनाव जेरै नायो एरै बर'आनो बर'। मोनसे टाउनाव 80% बर' मानसि नुनाय, 20% जों गुबुनारि नुनाय, बेफोरबायदि जों खालामनो नांसिगौ। दिनै बेफोरबायदि खालामनोबा जोङो बिजनेस मावनो जों फोरोंनांगोन गोबांखौ, दखान होनो जों गोबांखौ फोरोंनांगोन, ट्रेनिं होनांगोन। हालदै, संख्रि, बानलु, फारसेनिफ्राय मस्ला मस्लि, लहानि दखान, थिंनि दखान, मबाइल दखान, गोबां सानथ्र'हायै दखान दं। थ' बेफोरखौ जोंनि मानसिफोराबो नाजालांनांगोन आरोना। आरो जोंनि सरकारफ्रा बेवहाय माने मैखोमै रल लानांगौ। गुबुनफ्रा जेरैबायदि हा खथासेयाव थानानै गोबां फेमिलि जागासिनो दं, थ' जोंनि मानसिफ्राबो बेखौ माने फल' खालामनांसिगोन, बेखौ नाजानांसिगोन आरोना। आरो जोंनि सरकारा बेवहाय मैखोम रल लाफानांगोन, मैखोम हेल्प होनांगोन। आं बेखिनि खोथाखौ बुंबाय आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो, मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदोलाय, आरो नोंथांमोना बे चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोलाय, आरो हायोबा भिडिअखौ एसे शेयार खालाम।